खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। उमरांस'नि खैला खनियाव थाबथानाय साथाम लेबारनि जिउ गोमाबाय। दिलायाव हरनि बासाव 9 कौटि रांनि हेर'इन जब्द, 2 एरेस्ट। मावबादि गाग्लोबनायाव 9 रैखाथि जवान मुंख्लं। कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुड'आ मासि नागारबाय। गाहाय मन्थ्रिनि रेसाव 2 भारतीय। मानसि लांखारनायजों लोब्बा गोनां 7 दुथांफोरखौ खादों। तिब्बतआव 7.1 मेग्निट्युड गोहोनि बांग्रिं, 100निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। तुरायाव गय सुपारि फालांगिरिनि गेजेराव दावराव दावसि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम मेघालय सिमायाव थानाय डिमा हासाव जिल्लानि उमरांस' खैला खनियाव थाबथानानै थानाय लेबारफोरनि गेजेराव 3नि जिउ गोमाबाय होननानै खौरां मोन्दों। रेस्किउ अपारेशन सोलिबाय थानायनि गेजेरावनो बे खौराङा सोराङाव फैदों। खैला खनि सिङाव दै हाबनायनि जुनै बे गेदेर जाब्रबथाया जायो आरो 3 लेबारनि जिउ गोमायो। बेनि अनगायैबो गुबुन 19 लेबारा बे खौरांखौ सुजुनाय समहालागै थाबथानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला उमरांस' खालामाथिनि 300 फुट गोथौ रेड हल माइनिं एबा खयला खनियाव दै हाबनायनि जुनै 20 लेबारफोरा थाबथानानै दङमोन। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस, एनडीआरएफ, एसडीआरएफ आरो गुबुन एजेन्सिनिफ्राय जाथायसालियाव थांनानै रेस्किउ अपारेशन खालामहैयो। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो थाबथानानै थानाय लेबारफोरखौ बोखांनायाव भारतारि फायखिनि मदद नागिरदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेबायदिनो दिनै फुंनिफ्रायनो भारतारि फायखियाबो रेस्किउ अपारेशन खालामनायाव मदद होदों। कार्बि आलं जिल्लानि दिलायाव कौटि रांनि हेर'इनजों लोगोसेनो 2 स्मागलार हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव कार्बि आलंनि दिलाइ पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दिलाइ तिनिआलिनि 29 नं राजा लामायाव पुलिसआ नाका चेकिं खालामनायाव गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हायो। डिमापुर दिगनिफ्राय फैनाय MN0780011 नाम्बारनि नाइट बासनि मोनसे प्राइभेट चेम्बारनिफ्राय बोखांदों हेर'इनखौ। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इननि बिबाङा गासै 1.220 किल'ग्राम आरो बेसेना 9 कौटि रांनिबो बांसिन जागोन होननानै पुलिसआ फोरमायदों। कौटि रांनि हेर'इन स्मागलिं खालामनायनि अजदाव गारि ड्राइभार आमिर खान 34 बोसोर आरो हेन्डीमेन सिंगामायुम साजा 25 बोसोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामो आरो बेनि सायाव नायबिजिरनो जागायो। हेर'इनजों लोगोसेनो हमजानाय 2 सुबुङा मणिपुरनि होननानैबो पुलिसआ फोरमायदों। छत्तीसगढ़नि बिजापुराव मावबादि हामला, रैखाथि बिफाननि गारिखौ थांखिनानै मावबादिया आईडी बेफ्रु होनायाव 9 जवानफोरा मुंख्लं जायो। बबेखानि मावबादिया आईडी बेफ्रु होनाय जाथायाव जिउ गोमानायफोरनि गेजेराव 8 डीआरजी जवान आरो गुबुन सासेया गारि ड्राइभार होननानै बिजापुरनि आईजीआ खौरां बिजोङाव फोरमायदों। जिउ गोमानाय जवानफोरनि बिबाङा बांबावनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। मख'नो गोनांदि सनिबारखालि हराव छत्तीसगढ़आव रैखाथि बिफान आरो पुलिसआ जथाय अपारेशन खालामनानै 4 मावबादिखौ जिउ फोजोबदोंमोन। मावबादिनि हेंथायै लान्थ्रियै 48 घन्टा अपारेशन खालामनायनि उनाव गिदिंबोफिननाय समावनो खिथेर महरै रैखाथि बिफाननि गारियाव आईडी बेफ्रु होयो होननानै सुलुङाव फोरमायदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहआ छत्तीसगढ़आव मावबादिखौ होबथानायाव जाफुंसारनो हादों आरो 2025 मायथाइयाव छत्तीसगढ़खौ मावबादिनिफ्राय उदां खालामगोन होननानै दाबि खालामनायनि उनावबो मावबादि गाग्लोबनाय जाथाया सरासनस्रा सुबुंफोरखौ गिखांहोदों। कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुड'आ मासि नागारबाय। समबारखालि गाहाय मन्थ्रि मासिजों लोगोसेनो दोलोनि गाहाय मासिखौबो नागारबाय जास्टिन ट्रुड'आ। जास्टिन ट्रुड'आ गावनो बे बाथ्राखौ अफिसियेलि फोसावदों। जास्टिन ट्रुड'आ दोलोनि संसदफोरनि नारसिननायाव मासि एंगारनो गोनां जादों आरो गोदान गाहाय मन्थ्रि सायख'वागौमानि ट्रुड'आनो बिबान सामलायगोन। रिपर्ट बायदिब्ला जास्टिन ट्रुड'आ मासि एंगारनायनि उनाव गाहाय मन्थ्रि मासिनि थाखाय गोबांसा सुबुंनि मुङा सावरायजादों। बिसोरनि गेजेराव दङ 2 भारतीय सुबुं।
बेनि सासेया ट्रुड' मन्त्रि सभानि बारग' रैखाथि मन्त्रि आरो आथिखालनि हान्था मेला आरो इसिङारि फालांगि बिफाननि मन्त्रि अनिता आनन्द आरो गुबुन सासेया जर्ज साहाल। खामानियाव सासे एडभकेट जर्ज साहाला काउन्सिलर महरै गुबुन गुबुन खामानि मावबोदों। आसाम पुलिसा मानसि लांखारनायजों सोमोन्दो गोनां सा 7 दुथांफोरखौ खानो मोननायजों लोगोसेनो बे खामानिनि मास्टार माइन्ड रिजुमनि टाइखौबो खानो हायो। मख'नो गोनांदि तिनसुकिया जिल्लानि गुइजान ओनसोलाव गोख्रों अपारेशन खालामनायावनो बिसोरखौ खानो हादों होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि इटानगर आरो नाहरलागुन जायगानिफ्राय बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै गोख्रोङै सिग्रोमनायाव सानै उन्दै हिनजावसाफोरखौ दुथांनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हादों। जाहोनाव पुलिसा सन्देह खालामनाय गासैबो दायनिगिरिफोरखौ हमनानै दासान्दि जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो। रिजुमनि टाइजों दैदेनजानाय हानजानि नेटवर्कआ 2 लाख रांनि थाखाय मानसि लांखारनाय गाज्रि खामानिखौ मावोमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। हिमालय हाजोमानि तिब्बतआव मंगलबारखालि फुंनि 6:35 रिंगायाव गोख्रों बांग्रिं मावलांदों। बे बांग्रिंजों सा 100निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। चाइनानि जिनहुआ खौरां बिजोंनि रिपर्ट बायदिब्ला तिब्बतनि दिंग्रि आरो जिजां नोगोराव 7.1 मेगनिट्युड गोहोजों मावलांनाय बे बांग्रिंआ सा 100निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा खालामदों आरो सा 62 सुबुङा जोखोम जानांदों। लोगोसेनो गोबां न' बां आरो फसंथानफोरा थेर-बेथेर जालांदोंमोन। मख'नो गोनांदि तिब्बतआव मावनाय बे बांग्रिंनि गोहोमा भारतनि सा बाहागो नेपाल आरो भुटान नसुं हादरफोरावबो बेनि गोहोमा गोग्लैदों। मेघालयनि तुरायाव थानाय एमटिसि बास स्टेन्ड साखाथियाव थानाय सुपारमार्केटआव मंगलबारखालि मोनसे गिख्रंथाव जाथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सानै गय सुपारि फालांगिरिनि गेजेराव मोनसे फिसा जाथायखौ लानानै मोनसे गिख्रंथाव जाथायसिम सोलायलांदोंमोन। मख'नो गोनांदि दावराव जानाय सानैबो सुबुंखौ मानकासार सिंगिमारि गामिनि बिबथै बियादै होननानै जायगानि सुबुंफ्रा फोरमायदों। बियादैया गंसे राफा सिखाजों बिबथैखौ सुदोंमोन, जाउनाव बिबथैया गोब्राबै जोखोम जादोंमोन। बे जाथायनि उनाव जोखोम जानाय बिबथैखौ गोख्रैनो फाहामथाय होनो साखाथियाव थानाय देहा फाहामसालियाव लांनो नाजादोंमोनब्लाबो गोब्राबै जोखोम जानायनि जाहोनाव लामा ससेयावनो जिउ गोमादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव पुलिसा जाथायसालियाव नुजाथिहैनानै जाथायनि गुबै दायनिगिरिखौ खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।